खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल डेली निउज आपडेटआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरखौ फरायनोसै, नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। उदालगुरि पुलिसा गोदान हाथियार दैग्रा हानजा NLFB नि सा-7 सोद्रोमाफोरखौ हमबाय। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला बिसोर हाथियार दिन्थिनानै गोदान गोदान जायगायाव रां दाबि खालामबोदों आरो गोदान गोदान लाइमोनफोरखौ गावसोरनि आफादाव सोगासिनो दं। बाक्सानि कुमारिकाटायाव बिरेन बर' मुंनि सासे सुबुंखौ दायनानि सन्देहआव बुथारनायनि दायाव आरोबाव सानै सुबुंखौ पुलिसा हमबावबाय। बिसोरनि मुङा रौमि बसुमतारी आरो सबुल बर'। जाथाय जाखालि गामिनिनो माखासे दुथांफ्रा बिरेन बर'खौ बुग्लिनायजों लोगोसे बिरेन बर'नि न' बांफोरखौबो उफायजोबो। नखरनि सुबुंफ्रा बै सानखालि खारखोमानानैसो जिउखौ रैखा खालामनो हायो। पुलिस प्रशासना सफैनायाव बिसोरनि सायावबो रायजोफ्रा गाग्लोबदोंमोन, नाथाय दा पुलिस प्रशासन आरो एबसुनि मददाव नखरनि मानसिफ्रा न'आव फैफिनबाय। पान्जाबनि लुधियाना पुलिसा सासे इउटिउबार पारसखौ एरेस्ट खालामो। बियो गावनि इउटिउब चेनेलनि मोनसे भिडिअनि गेजेरजों अरुणाचल प्रदेशआ चीन हादरनिसो बाहागो होननानै बुंदोंमोन। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनि सासे सुबुङा भारतआव गोदानै लन्च जानो गोनां गेम पाबजिनि निउ भेरिएन्ट बेटल ग्राउन्ड्स मबाइल इन्डियाखौ भारतआव बेन खालामनांगौ होनना भारत सोरखारनो लाइजामनि गेजेरजों फोरमायहरनायनि थाखाय पारसआ बेबायदि भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन। बेयो क्राइम ब्रान्चनि मोनसे सासपेक्टसो, नाथाय दासिम कनफार्म जाथ'वाखै। रायजोआव मिनि लकडाउननि समखौ 5 जुनसिम बारायबावनाय जाबाय। थासारिखौ नायनानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदि गामियारि ओनसोलाव कार्फ्यूखौ बेलासिनि 2 बाजिनिफ्रायनो जासिगोन होननानै फोसावो। दिनै आबुं अखाफोर मन'नाय जागोन। वेस्ट बेंगल, सिक्किमनि खायसे जायगाफोरनिफ्राय बेखौ नुनो मोनगोन। कभिड-19नि थामथि दोहौखौ नायनानै सावस्रि मन्त्रि डक्टर हर्षवर्धन बिथाङा बुङोदि गासै मेडिकेल कलेज, सिभिल हस्पिटालफ्राव पेडियाट्रिक ICU गायसननाय जागोन, थामहिनबा खुदियाफोरनि बिसेस ICU गायसननाय जागोन। मानोना माखासे मेडिकेल आरो बेरामिनि इन्टेलेक्चुयेलफ्रा बुंनाय बादिब्ला जुदि ट्रिपल मिउटेन्ट कर'ना भाइरासआ फैयो, बेयो खुदियाफोरनि सायाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। बेनिखायनो सोरखारा आवगायावनो थियारि खालामदों। मैया आसामाव 1,14,375 कभिड-19नि टेस्ट खालामनाय जायो आरो 5,760 सुबुंखौ पजिटिभ मोननाय जायो। मैया आसामाव कभिड-19नि गाग्लोबनायाव सा 92 सुबुङा जिउ गोमायो। दिनैनिफ्राय थामहिनबा 26 मे 2021 निफ्राय निउ इनफरमेशन टेक्न'लजि रुलआ इफेक्ट जाबाय। बे गोदान नेम बादियै गासै समाज बेरेखा, हादरनि बेरेखा कन्टेन्टफोरखौ गासै ससियेल मिडिया साइट्सफ्राव डिलिट खालामनांसिगोन। लोगोसे बेबादि कन्टेन्टफोरखौ आपल'ड खालामनायखौ बेन खालामनांगोन। जुदि गोदान रुलखौ मानियाब्ला सोरखारा ससियेल मिडिया साइट्सफोरनि सायाव लिगेल एक्शन लागोन एबा टेम्परारि बेन एबा पार्मानेन्ट बेनबो खालामनो हागौ होननानै मिथिहोयो। 1985 मायथाइनि महाराष्ट्र बेट्सनि IPS दानि CISF नि गाहाय सुबोध जायसवालखौ CBI नि गोदान डाइरेक्टर महरै थिसननाय जाबाय। मैया एस जयशंकर बिथाङा निउयर्कआव UN सेक्रेटारि जेनेरेल एन्टनियो गुटेरेसखौ लोगो हमना आथिखालाव कभिड-19 नि पेन्डेमिकजों लोब्बा थानाय माखासे चेलेन्जफोरनि सोमोन्दै सावरायो। लोगोसे मुलुगनां कभिड-19 भेक्सिन होनाय जेंनाखौ सुस्रांनायनि माखासे बाथ्राखौ सावरायो। BPF नि सासे MLA नि जिउ गोमाबाय। बिथांनि मुङा माजेन्द्र नार्जारी। बिथाङा कभिड-19 जों गाग्लोबजाना क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थादोंमोन, नाथाय देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनायलाय GMCH आव थिसननाय जादोंमोन। बेवहाय बिथाङा कभिड-19 नेगेटिभबो जाबायमोन, नाथाय मैया हरखाब ब्रेन स्ट्रक जानानै बिथाङा दिनै फुंनि 5:30 रिंगासोआव रुंसारि जायो। ससियेल मिडियाफ्राव कभिड-19 नि भेक्सिनखौ लानानै मोनसे फेक निउज भाइरेल जानाय नुनो मोनदों। बे फेक निउजआव दंदि फ्रान्सनि सासे नबेल बान्था मोननाय बिगियानगिरि भाइरलजिस्ट ल्यूक मन्टेनारआ बुंदों, जायफोर कभिड-19 नि भेक्सिन लादों बिसोर 2 बोसोरनि गेजेरावनो थैजोबगोन आरो जेबो फाहामथाय मोननाय नङा। आरो माखासे फेक निउज फोसावबावो। आसाम पुलिस आरो मेघालय पुलिसआ बेखौ फेक निउज होनना फोसावबाय। ल्यूक मन्टेनारआ बेबायदि जेबो कमेन्ट्स होआखै बा बिबुंथि होआखै होननानै बुङो। बेनिखायनो गासै रायजो राजा बिथांमोनखौ हांख्रायो जे कभिड-19 नि भेक्सिननि थाखाय जेबो गिनांगौ गैया। बिदिब्ला दिनैनि हेडलाइन्सआ एसेनोसै। फ्रेन्ड्स, जुदि नोंथाङा भिडिअखौ नायना गोजोनबायब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल आइकनाव थुना अल बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोन्थों।